Erika channel ma welcome. Hi everybody. Today ma Gaswikhwobw vlog banaino. Gaswikhwobw आंनि चेनेलाव बरायनाय थाबाय ब्लग होया गोबावथारसैमोन थ' दे न'आव आलासिनो थांदोंमोन आलासि जाना फैनानै फैफिनबाय बियो दिनै दा एयारपर्टसिम आं दोननो थांगासिनो दङ बे नोंसोर खैदिन थाबोखो न'आव खैदिन थाबोखो सानबेसेमोनलाय नोंसोर मिथिसिगौ हरसे अमा जानानै नारजिजों अमा जानानै फुंलायबाय माथो एक्चुअली आंबो दोननो थांदोंमोन आंबो थांफादोंमोन बिसानाव थांनानै नारजिजों अमा जाना फैफाबाय नाथाय नारजि जायोबा आलासिया थांफिना नामायानो खिन्थु आं जाना फैबाय खिन्थु नेक्स्ट टाइम थांफिनगोन आरो ना बेनिफ्राय दा आङो दोनना फैनानै बेखौ न'सिम न'आव बेरायहोना लांनानै ओमफ्राय दा जोङो दा हरनिफ्राय डिउटि दं दां ना डिउटि दं स' दा बेनिखायनो आं बेखौ दोननो थांगासिनो एयारपर्टसिम थांसिगोन बोरै मोनखो गान थांनो बादोंना मोजां मोनदों बादो आं न'निफ्रायनो फैनो गोसो गैबावामोन ओमफ्राय फैनांगौ जाबाय ओमफ्राय दाबो थांनो बागासिनो बाट स्टिल थांनांगोन मानो obviously गावनि क्लोज पर्सनफोरखौ जेब्ला लाइक नों मामोन गारना थांनो डिफिकाल्ट जायोना आरे नों मा आयं स' एयारपर्टसिम थांसै जोङो मेन हाइवेखै थाङाखै दिपर बिल जानानै थांसै एसे दिपर बिलनि हावा जालांसै फ्रेश हावा क्लिन नाङो थांनानै मोजां नाङो ग्रिनखौ स' नायला माथो सब्जी बाजार मच्छी बाजार बे नाया गोथाव बे बरिया ना फानो बे बरिया ना फाननायनो बरिया ना फानो माबा जानि दे बेखौ जा नारेंखल जासिनो व्यू दिखाती हूँ आप सबको व्यू देखने से आंग थांगोनना हाँ अन्य सब्सक्राइबर्स फोरनो माबा देखायगासिनो कदि नामा टिकटक दिपर बिल नुबाय नुफेराखै नारेंखल जाजागोन इनि मोदोमा बिराद मोजां नारेंखल दं ना हाँ खावसेल' लाबाय अबस्था गैया जानांगौ मैदेर फैयो नोंसिना मैदेर आइलेण्ड फिसा ओमफ्राय गोदो जों बैयाव पिकनिक जायोमोन दा दै जासिगोन बे जानुवारि टाइम डिसेम्बर लास्ट जानुवारि फार्स्ट जानुवारि आरो डिसेम्बराव दैया रानो बेखिनि जायगायाव पिकनिक जायो आरोना बेखिनि जायगायाव
दे फाइनालि सफैबाय खामानि गैया फाबे गोसोम साइज गैया मा गैया आं न'निफ्राय लाबोनाय बेलेग देगमोन ना मुलाना बावनांगोन ओरै फै आरे दानि दाबो देरनो रोङा नोङो मुलाना बावनांगोन स्टाफ गेट एकदम आगे पार्किंग ढूंढते ढूंढते हाँ Neon Taco. Ha? Ang gawin fun ko lang kada naman niya. Bye bye. आं दिनै बिदिनो थांगोन आंहा चेक इन खालामखांबाय दा जोंना माबा दङना EP स' ओंखारनो हायो आरोना बाहेराव ओमफ्राय ओंखारनानै दसे चेक इन जाखांबाय नालाय बर्डिं स्टार्ट जाथ'वाखै जानायनि 10 मिनिटसोनि उनावसो थांगोन आङो बर्डिं स्टार्ट जानायनि स' दा जिरायना दंथ'यो दसे रायज्लायनोसै ओमफ्राय थांसै मा होनो आंनि मबाइला फैगासिनो दं जिरायदो दसे खैथासोआव हाबफिनगोन दा थांसै 10 मिनिट उनाव माबायदि मोनखो जोंहानाव थांना नारजिजों अमा जाना मोजां नारजिजों अमाया फेभरेट खाना और कुछ कुछ भी नहीं और एसे माबायदि मोनदों दारना थांनानै आंखौ बुंनालाय two questions बुंनालाय obviously हामा नांदों ना but still आंहा दा थांगासिनो दा आंना हरनि like 12:45 आव मोनसे फ्लाइट दङ आरोना अपारेट खालामनो स' दा 7:20 आव डिपार्चार बेनिफ्राय गुवाहाटीनिफ्राय कलकातासिम ओमफ्राय दा हरावनो थांनानै एकदम फ्रेश दुगैना मानानै रेडि जानानै खासिगोन आरो रेडि जानानै आरो थांनांगोन आरो फ्लाइट अपारेट खालामना फुंनि 4टासोआव सहैगोन मुम्बाइआव लेअभार आंनि चेनेलाव नोंथांमोना नुबानो जाबाय नायबानो जाबाय आंनि चेनेलाव नुगोन ब्लगखौ नोंहाबो बेयावनो फोजोबखादो ब्लगखौ बेनोमोन नालाय दा फाइनालि आंनि ब्लगखौ बेयावनो दोनथ'नोसै बेबो AP थांनायखाय ओंखारबोफिननो हादो चेक खालामखांनायनि उनाव स' दसे टाइम स्पेन्ड खालामनोसै थांसै थांदो नोंबो बाय बाय थेंक इउ बुंदो आंनि ब्लगखौ नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर बावहरनाय थाबाय बिदिनो इयुनावबो नायलांबाय थागोन होननानै आसा खालामबाय बिराद स्ल' रायलायो बियो खोनादोंना खोनाया बेखौ मिथिला जेखि जाया बाय बाय आं मानसियानो गुरैखाना बेखौ आंसो मिथिगौ बाय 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 बाय